सोरजिगिरि नों जोंमा महर गोमोथाव नोंनि सोरजि गेलेनाय नोंनो सोरजियो नोंनो लांफिनो उजिहोदोंमोन नों गुरुदेवखौ सोदोमस्रि बर' बिमानि गोरबोआव नै Dirwapati diradam dari kedua ada se gamse manfaatnya sengaja itu manfaatnya boleh dengan apa itu. Guru Brahma, Guru Vishnu, Guru Deva Maheshwara, Roswari Shri Guru Namo Namo. Guru Brahma, Guru Vishnu, Guru Maheshwara, Guru Walai Shamsaka, Guru Saka, Guru Guru Namo. Narayana Bhavu, Jai Jai Kathamira, Jai Madhavira, Maharavira Maheshwara, Jai Shamushira. 이천의 기타로 시절 너것의 바로 시절을 무릎만 하는 무릎에 버리고나는 이래서는 무릎 기경을 시작이라는 무릎에 아루마 예본 아무리 영을 영을 하고 하되 나이를 정하는 영마가시 옵션하는 영가 노자를 예전에 내가 이걸 보나 이 Lalu amani orang lagi bapa ini digunakan semua. Ayo nak amani ini yoga hari. Angkat yang mana yang ini perlu mana jangan sahabat perlu kaya. Mereka perlu dapat kita sikap perlu kita. Mereka jangan perlu dapat bapa sikap perlu dapat kita. Jika mana dapat kita perlu jadi dia apa dalam hidup dia yang lalu yang mana dia apa yang boleh lakukan apa yang boleh apa yang boleh siapa yang lalu yang boleh jadi mana menangani orang yang apa mau lakukan mission perlu siapa ini kerana kau Jangan ikut komunis saja, tak ada komunis saja. Jika orang komunis saja ada apa tu? Masalah apa? Masalah apa? Jangan boleh kerja masalah apa saja. Masalah jangan semua. Jika orang jangan ikut komunis saja, jangan masuk komunis. Guru bersentuhan. Ada komunis saja. Jangan boleh mau yang berada di satu satu. Disiplinnya tinggi. Jangan mau pada siswa mau kaya apa siapa? Disini pengenalan dia jadi disiplin pak. Mau konsep kau ini jalan. Dia pengenalan dia ambil proses. Dan jangan boleh yang
बिना फुंसेयाव बिना मानि समाव जाहाथे बायजोआव गोजान थांलाबाया बे बायदिया समखौ थिखानाय बायदियै जाहाथे जोबजासिम बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसारहोयो बेखौ खावलायनाय जाय परमहंस गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया बे बैदेशिक सनातन धोरोमखौ परमहंस शिवनारायण स्वामी आफानिफ्राय 1905 मायथाइयाव दीक्षा लानानै 1906 मायथाइयाव बर'फोरखौ ब्रह्म धोरोम लानो होननानै 1906 मायथाइ बे सारनि चुक्तिया बिजाबजोंनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया ब्रह्म धर्मखौ प्रसार खालामलांदों। दा गिबि जागायजेननाय हिसाबै दिनै जोंनि मावबादायाव जागायजेननाय हिसाबै आं बे सारनि चुक्तिया बिजाबनिफ्रायनो मोनसे आयदाखौ आं बिजिरना होनो सानदों आरो मिथिबाय जाहाथे जोंनि गाबोननिफ्राय जानो गोनां साननैनि हाबाफारिया आबुं गाहाय ब्रह्मजोंबो महरनि जोंबा गुरुनि खुंनायजों मोजाङै मोजां जाफुंसारलाङो मोनफ्रोमबो हाबाफारियावनो जोङो जोंबा गुरुनि सहाय महर आरो खुंनायखौ जाहाथे मोनो बेनि थाखायनो जों दिनै मोनाबिलियाव बे गुरु जोंबा गुरु आफानि मुङाव जोङो नित्य जगखौ होनाय जासिगोन मिथिबाय जोंनि दाय गोरोन्थि मावनाय माबा मोनसे गेना गोरोन्थि मावनायफोरखौबो जोङो बे नित्य जगनि गेजेरजोंनो जोङो गैया खालामनो जों नाजागोन बेनिफ्राय गाबोननिफ्राय बे गोथार बे हाबाफारियाव जों जाहाथे गोसो गोरबो होनानै गोसो गोथारै जाहाथे बाहागो लानो हायो सोरजिगिरि जोंबा गुरुआ जाहाथे जोंनि बे मोनफ्रोमबो आयदा हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसारहोयो बेखौ लानानै आं दिनै परमहंस गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया फोसावलांनाय सारनि चुक्तिया बिजाबनिफ्राय मोनसे आयदाखौ आङो बुंनानै होनो सानदों बेनि उनाव जगनि बर फोरोंनाय जाबाय परमहंस शिवनारायण स्वामी आफाया बेहा गांगौ बिजाब दं गोबां दंबावो जों मोनजोबनो हायाखै दे आइमोना बे गांगौ बिजाबखौ जों मोननो हादों बेनि अनगायैबो दंबावोमोन बे माखासे बिजाबखौ जों मोननो हायाखै दा बे गांगौ बिजाबानो जाहैबाय मा भ्रमण वृत्तान्त दावबायनाय खौरां होनो बर' राव भ्रमण वृत्तान्त सारनि चुक्तिया परम कल्याण गीता अमृत सागर पुत्र ग्रन्थावली पूर्ण साधना बे मोनद' बिजाबा परमहंस शिवनारायण स्वामी आफानि गोथार बे सैथो सनातन धोरोमनि गोथार बिजाब बे गोबां बिजाबनि गेजेरनिफ्रायनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ सारनि चुक्तिया बिजाबखौ चरण मण्डलनि गांखौ सिङाव मोननानै बे ब्रह्म धर्मखौ प्रसार खालामलांदों बेनिखायनो आं बे सारनि चुक्तिया बिजाबनि गिबि आयदाखौनो लानानै बेखेवजेननो सानदों गिबि बेखेवजेननो सानदों बे गुदि सारनि चुक्तिया बिजाब दङबा गलाना नाय बर' रावै दानस्लायबाय राव दानस्लायबाय आं बांबायबो बुंनांगोन बर'यैबो बुंनांगोन बोनानै मोनो सारनि चुक्तिया जाहाथे गले थार बराय मावनां हाबा माखौ बुङो बर' राव थार बराय मावनां हाबा माखौ बुङो बे आयदाखौ आङो फरायनानै बुजायनानै मानो जों बयबो दीक्षा लानाय जों नित्य भूमि नालाय बे नित्य क्रियाखौ जों मोजाङै मिथिना लाथारनांगोन अब्लासो जोङो नित्य जग होनाया मोजां जालांगोन आरो गुबैथार असे मुवाखौ जों मोननो हागोन बांलाय बुंबोनोसै যিনি সত্য শুদ্ধ চেতন পূর্ণ পরব্রহ্ম জ্যোতিস্বরূপ তিনি সার এবং তিনি নিত্য তাহাকে পাইবার জন্য প্রতিদিন যে ক্রিয়া করা যায় এবং যে কার্য করিলে জগতের সার বস্তু পরমাত্মাকে প্রাপ্ত হওয়া যায় তাহাকে সার্বিক ক্রিয়া বলে जाय सैथो थार गोथां आबुं गाहाय ब्रह्मजोंमा महर बेनो सार बेनो असे
साफ्रोमबो जि खामानिखौ मावो आरो जि खामानिखौ मावोबा मुलुगनि खौसे मुवाखौ मोननो हायो बेखौनो थार मावनां हाबा थार अराय मावनां हाबा बुङो शान्तिप्रिया বলে বিচারপূর্বক মনুষ্য মাত্রই সেই নীতিক্রিয়া করা উচিত सायख'नायनि गेजेरजों बयबो सुबुङानो थार मावनां अराय मावनां हाबाखौ मावनाया मोजां थार अराय मावनां हाबाखौ मावनाया मोजां सायख'नायनि गेजेरजों सायख'आलासिनो खामानिखौ मावनो थिनाखै सायख'नानैसो मावनो थिनदों बे जे कार्य करिले व्यवहारिक ও পারমার্থিক কোনো কার্যই সিদ্ধ হয় না তাহা করা উচিত নহে जाय खामानिखौ मावोब्ला व्यवहारिक आरो पारमार्थिक कुनु मोनसे खामानियानो जाफुङा बेखौ मावनाया गाहाम नङा मोजां नङा परमहंस आफाया जोंनो मोननै हाबा होलांदों व्यवहारिक आरो पारमार्थिक व्यवहारिकआ जाबाय जोंनि सानफ्रोमबोनि मावनाय हाबा दानाय लुनाय संनाय खावनाय हालेवनाय खदाल जावनाय लिरनाय फरायनाय न' बां लुनाय जेसेबां आखाइनि मावनाय हाबाफोर बेखौ व्यवहारिक बुङो बेनो पारमार्थिकआ जाहैबाय थोंजोङै नैबे जग'आ पारमार्थिक जोङो मानसिनि जिउआव थांना थासान्दियाव बे मुलुग संसाराव बे मोननैबो हाबाफारिखौ जों समानै मावलांनांगौ अब्लासो जोङो बिसि फिसाय न'खर संसार जानायाव गियान मुक्ति मोननो हागोन नङाब्ला मोना आइमोन आफामोन थैना थाङोबा रुंसारि जालाङोबा आत्मायाबो सोरगो रायजोआव जायगा मोनहैया फिन नरकआव फैनानै जोनोम मोनफैफिननांगोन सिगांनि बायदि दुखु खस्थ' सैफैफिननांगोन बेमार आजार रग बियादियाव भुगिफैफिननांगोन सान्दुं अखा खाथि फैफिननांगोन जाहाथे जोंनि आत्माया मुक्ति मोनो बिनि थाखायनो बे नित्य क्रिया नित्य जगखौ होयोबा जोंनि आत्माया मुक्ति मोनो जगाहुति होआब्ला जोंनि आत्माया बन्धन थायो माने नरक भोग खालामनो गोनां जायो थैलाय उजिलाय जाबाय थानो गोनां जायो आत्माया मुक्ति मोना बे যে কার্য করিলে ব্যবহারিক ও পারমার্থিক উভয় বিষয়েই উত্তম রূপে সহজে নিষ্পন্ন হইয়া অভীষ্ট ফল প্রদান করে বিচারপূর্বক সেই নিত্যক্রিয়া করা উচিত जि हाबाखौ मावोबा जि खामानिखौ मावोबा व्यवहारिक आरो पारमार्थिक मोननैबो हाबाया गोरलैयैनो मोजाङैनो जाफुंसारो सायख'नायनि गेजेरजों बै खामानिखौ मावनाया मोजां जि खामानिखौ मावोबा व्यवहारिक पारमार्थिक जेबो जाया बे हाबाखौ दामाव होनदों परमहंस आफाया बेवहाय जेबो फिथाइ गैया मोनथाय गैया जेमन जेरैहाय अन्धकार दूर करिते हইলে दियाशलाय घर्षण करिले अनायासे अन्धकार दूर हইয়া आलो प्रकाशित হয় অন্যথা জল ও বরফ ঘর্ষণ করিলে কখনোই হয় না কেবল পরিশ্রমেই সাধ হয় मा बुंदों बाव जेरैहाय खोमसिखौ होखारनो थाखायब्ला सलाय खाथिखौ सुखाङोब्ला ब्लाव जोंनानै खोमसिया खारनानै सोरां जायो गुबुन फारसेथिं दैजों बरफजों सुथ्रोदोबा बे मालाबाबो जाया होनदों माने अर जोङा होनदों ओरैनो बाहायगारनाय मावगारनायल' जागोन होनदों केवल परिश्रमै सार হয় मात्र তেমনিই ঠিক बिदिनो অন্ধকার রোগ অজ্ঞান ও পাপ দূর করিতে হইলে পূর্ণ পরব্রহ্ম জ্যোতি স্বরূপকে
হৃদয়ে ধারণ করিলে অনায়াসে অন্ধকার রূপ অজ্ঞান ও পাপ দূর হইয়া জ্ঞান প্রকাশের হয় নতুবা হইবার নহে কেবল পরিশ্রমই সার হয় মাত্র थिग बिदिनो आबुं गाहाय जोंमा महरखौ अन्धकार रूप खोमसि महर अज्ञानखौ होखारनो पापखौ फोजाबनो थाखायबा होनदों अन्धकार रूप अज्ञान ও পাপ দূর করিতে হইলে खोमसि महर अज्ञान आरो पापखौ फोजाबनो थाखायब्ला आबुं गाहाय जोंमा ब्रह्मखौ गोरबोआव गानना लायोब्ला हृदये धारन करिले गोरबोआव गोसोआव गानना लायोब्ला गोरलैयैनो खोमसि अज्ञान आरो पापा जामख'नानै जानगारनानै गियान बेरखांगोन नङाब्ला जानाय नङा ओरैनो मावगारनायल' जागोन ओरैनो मावगारनायल' जागोन तेमनियै थिग बिदिनो गाइखेरा बोरै दुग्धेर सारजे घित दुग्ध बे गाइखेरनिफ्राय ओंखारनाय घि दुग्ध गाइखेरनिफ्राय ओंखारनाय घि दुग्धेर सारजे घित ताहाके क्रिया विशेषे तारा पाइते হয় তেমনিयै যে কার্য করিলে জগতের সার বস্তু পরমাত্মাকে প্রাপ্ত হওয়া যায় সেই ক্রিয়াকে সারনিত ক্রিয়া বলে सिगाङाव बुंबाय ताहाकै होननानै ताहाकै सारनित क्रिया बले होनबाय बेखौनो सारनित क्रिया होनना बुंनाय जायो जोबथारनायाव मा बुंफैगोन सै क्रियाके सारनित क्रिया बले बै खामानिखौनो सारनित क्रिया होनना बुंनाय जायो जेरैहाय गाइखेरनि असे मुवा गिहु बेखौ जोङो खामानि मावनायनि गेजेरजोंसो मोनो आइमोन आफामोन मोसौ बिमानिफ्राय गाइखेरखौ सेरबाय सागंजों साबाय सानानै माखनखौ बोखांबाय बोखांनानै गामलायाव नाबाय नानानै दैखौ सेबगारनानै गारबाय अराव सारायाव होनानै आवथिबाय नालाय आवलिनानै गिहु जाबाय बेसेबां खामानि मावनांखो बे गाइखेरनिफ्राय गिहुआ ओरैनो थल' गल'ना ओंखारबोआखै खामानि मावनांबाय गाइखेर सेरनांबाय माखनखौ नानांबाय दैखौ सेबगारना गारनांबाय अराव सारायाव आवथिनांबाय अब्लासो बे आवलिनानै गिहु जाबाय नायदो बेसेबां खामानि मावनांखो गिहुखौ मोननो थाखाय थिग बिदिनो बे गिहुजों बै जगखौ रिजायदों थिग बिदिनो जि खामानिखौ मावोब्ला जगतनि मुलुगनि असे मुवाखौ मोननो हायो बै खामानिखौनो अरायथार मावनां हाबा होननानै बुंनाय जायो सारनित क्रिया बले सार माने एसे गोसोआव लादे आफामोनायमोन खायफाया मा बुङो हासार होनो हासार सार माने हासार नङा दे गोसोआव ला मालाबा बुंफ्रांगोन सार माने असे गिहुआ गाइखेरनि असे मुवा हासार नङा बियो गिहुआ गाइखेरनि असे मुवा सार बेखौ हासाराव लांजाया दा बे ज्योतिषर जोंमा गुरुखौबो सान सुर्यनारायण ज्योतिखौबो मुलुगनि सार होनना बुंदों मुलुगनि असे सार होनोबा बोरै होननांगोन एसे थाल लादो नंमारगौ सान ज्योतिया सार हासार माब्रै हासार साननि बिदुं मोनाब्ला खुनु मोनसे आबादानो जाया नङासे साननि बिदुं मोनाब्ला खुनु मोनसे आबादानो जाया बिदुं नांथारगोन बारजों दैजों अरजों बे मोनथाम मुवाखौ मोनथारनांगोन अब्लासो बे जोनोम जागोन सृष्टि जागोन सारा मुलुग संसाराव आथुमब्रै जिबिफोर दं अरन बरन गजन भ्रमण
बे सारिमुथि जिबिफ्रा मोनथाम हासारखौ मोननांगोन बार दै अर बे मोनथामखौ मोनोबासो ब्रै आथोन जिबिफ्रा थांना थागोन बबेबा मोनसे हासारा जुदि खमायनांगौब्ला बे थाला बबेबा मोनसे हासारा जुदि बारा जानांगौब्ला बियो थालिया जेनेबा दैयानो बारा जाबाय थाबावगोन बियो थालिया जेनेबा सोरहाबा अरानो गैलिया थाबावगोन बियो थालिया बे मोनथामबो मुवाखौ समानै मोननांगोन दा जेनेबा खोथा आइमोन आफामोन फोथारावथ' दा माइ दुब्लियाव माइआ आबुं जाथारबाय दा सोरबा मोनदोंसै सोरबा ओंखारगासिनो दं रनजित बायसमुथि बिसमुथि जोसा माइब्राफ्रा सान्दुं मोनदों अखा मोनदों बार मोनदों बे मोनथामनिसो बै आबादा बिफां लाइफांनि बिबार फिथाइ सामथाइफ्रा सान्दुं मोनदों बिदुं बार मोनदों दै मोनदों बेजों आबाद मानसियाबो जिउ जिबियाबो बार मोनदों दै मोनदों अर मोनदों बेजों माफा जिब साफा मानसि बेनिखायनो बे सानखौ मुलुगनि हासार होननाय जादों मुलुगनि हासार जथिया पहरा हासार हावासि बारि नों बै औवासुंबारि सिङाव आबाद मावलाय जागोन नामा जाया लाफा मैगंखौनो फोलाय नोङो हालेवनानै हावासि बारियाव खुनुरुखुम रज'गोन बे बिलाइ गांनै जागोन बेनिफ्राय सर मोहिलांबाय गोमालांजोबगोन बियो मानो साननि बिदुं मोनाखिसै साननि बिदुं मोनैनि थाखायनो बे आबादा जोबलांबाय बेनिखायनो बेखौ हासार होननायबो जादों साना मुलुगनि हासार होननाय जादों नाथाय बुंनो रोंनांगोन दे बुंनो रोङाबा खिन्थु गल जागोन हासार होनबा नै बिदिसो हासारा साननि बिदुं मोनाबा जेबो आबाद जाया मिथिबाय बे जाबाय मुलुगनि सार असे मुलुगनि जिउमा जिबिनि देहा सिङाव हाबना थाफानाय जिउआ जिउसा जिबात्मा आरो बे जाबाय मुलुगनि जिउमा बे जिउमाया गोमोरोब्ला जिउसा जिबिफ्रा जिबात्माफ्रा गैला सेस सारिमुथि जिबिफ्रा जोबस्रांबाय बे मुलुग संसाराव थाला जेबो बे जिउमाया गोमोरनांगौब्ला मुलुगनि मेगन बे मेगना मिसेबनांगौब्ला मुलुगा खोमसि ब्रै आथोन जिबिफ्रा रावबो नुला बिफां लाइफाङाबो रज'ला गाजा हरला बिथराइ हरला बिबार बारला मुलुगनि मेगन मुलुगनि जोलै बिज जगत बिज मुलुगनि जोलै माइ गायखांबाय जों दा माइआ ओंखारगासिनो दं दा मा मावदों लाइ लाफा मुला फालें गाजर गोबां दा नै रबि शस्य मेसें बोथोरनि आबाद गोरान खरान बोथोरनि आबादा जों मावसिगोन मालाय मावनो गोरोंफ्रा जोलै बेगरा फोबायानो बिसोरो बे जाबाय जोलै बे साननि बिदुं मोनाबा सान जोलैनि बिदुं मोनाब्ला बै जोंनि जोलै बेगरफ्रा गाजा हरा बेरगावा बिदुं मोनाबा रज'आ बियो बेनिखायनो बे मुलुगनि जोलै माइदिखौ जोङो साननै हरनै दोनो दैयाव खोथिया फोनो थाखाय 48 घन्टा दैयाव दोननानै बोरियाव बोखांबानो 12 घन्टायावनो 12 रिंगायावनो बे गुफुर बेरखाङो मानो दैनिफ्राय बोखांनाय लोगो साननि बिदुं मोनबाय गुदुं मोननानै बे गाजा हरबाय नों दैयाव दोनबाय थालाय बे गाजा हरगोन नामा हरा बेनिखायनो साननि बिदुंजोंसो गाजा हरो थराय हरो बिथराय हरो बेनिफ्रायसो बिफां जाबोयो बेनिखायनो बियो मुलुगनि जोलै मुलुगनि मेगन मुलुगनि जिउमा मुलुगनि हासार बेनि अनगा मा दङ बे पृथिबियाव गैया बेनिखायनो जुगि जाग्ग बरखौआ मोनसे श्लोकआव बुंलांदों आइमोन आफामोन मिथिबाय जोगी जग सिद्धि जानो हानाय बियो गावखौ परमात्माजों जिउमाजों दाजाबनो हानाय
बेखौ जगि होनो जग जों जग तपस्या उपासना होना होमबा आर'जआव जग खायफाया बेखौ जग होनना बुङो जग नङा जग मोजां नाय लिरनायफोरखौ बांसिन प्रसारकानो जग होनना बुङो जग माजों जग जानांगौ जथिजों जिबात्माजों परमात्माजों जग जानांगौ बेखौसो जग होनदों दुयके पुनस एक करणेर नाम जग मोननैखौ फिन मोनसेयाव दाजाबनायखौ बुङो जग श्री कृष्ण भगवाना मा बुंलांदों भागवत गीतायाव बेखौ बुंदों आं जगि जागबरखौआ मा सल' बुंलांदों खोनासं आदि तान्तर गतं जस जतिखां जतिरोत्तमम बे सान नखराङाव सान मुलुगाव जेसेबां जोंलावरिफोर दं हाथरखि हाला अलंबार राजा लामाफोर दङ बिसोरनि गेजेराव सान जोंमायानो उत्तम ज्योति उत्तम जोंमा होनदों आदि तान्तर गतं जस जतिखां जतिरोत्तमम जेसेबां जोंलावरिफोर दं बे जोंलावरिनि गेजेराव सान ज्योतियानो उत्तम ज्योति उत्तम जोंमा नायदो थानो हागौ गोबां सोरां ज्योति किन्तु बे ज्योतिफोरनि गेजेराव सान ज्योतियानो श्रेष्ठ ज्योति होनना बुंदों मिथिबाय हृदये सर्वजन्तुनां जिब भटिस तिष्ठति बे सान ज्योति सान जोंमा गुरुआनो गोसो गोरबो सिङाव जिउ जिबिनि गोरबो सिङाव जिउ महरै हाबना दंफैयो जिब भटिस तिष्ठति जिउ महरै हाबना दंफैयो बे ज्योतियानो अर महरै आत्मा जिउ आत्मा महरै हाबना दंफैयो हृदयाकाशे सजौ जिब साधकै रूप बर्णते हृदय गोरबो सिङाव बाहेरा मुलुग नख्राङाव गासैयावबो ज्योतिया सोरां महरै बेरखांनानै दं बेखौ साधकफ्रा जुगि साधकफ्रा महर बरनायो स एव आदित्य रूपेन बहिर्न भसि राजते स एव बेनो बे सान ज्योतियानो स माने मेगन स एव बे मेगनानो बे ज्योतियानो आदित्य सान ज्योति महरै बहिर्न भसि राजते बहिर्जगताव बाहेरा मुलुगाव राजा जानानै रायजो खुंगासिनो दं आठु मोनब्रै जिबिफोरखौ बियो राजा जानानै खुंगासिनो दं जेन'बा आठु मोनब्रै जिबिया बिनि फोरजा फिसाफोर जाबाय आरो जों अरन बरन गजन भ्रमण सारिमुखि जिबिफ्रा ज्योति सुरजोंमा गुरुनि जों फोरजा फिसा जाबाय बे जाबाय प्रजापति फोरजाफोरनि बिफा राजा जानानै राज सिंहासनाव जिरायनानै बियो रायजो खुंगासिनो दं बे मुलुग ब्रह्माण्डखौ पाषाण मुनि धातुनां तेजरूपिनो संस्थित पाषा फारब्रैबो बिखुङाव मोनब्रै सावगारि थाजोबो मोनद'आव नै सानजाब द' 24 24टा सावगारि थायो बे 6टा बे गुथियाव बेखौ होनदों पाषा दालाय महाभारतआव कौरव पाण्डबआबो भाषा गेलेयाखैमोन होनबा बे भाषा गेलेनानैथ' शकुनिनि फाव फान्दायनायाव पाण्डबफ्रा जेननानै 14 बोसोर बनबास खाथिनांदों 13 बोसोरा बनबास खाथिबाय बोसोरसेया अज्ञातबास जानांबाय रावजोंबो रायलायलायनो मोना रावजोंबो नुजालायनो मोना थाखोमालायनांबाय बोसोरसेया अज्ञातबास बेजों 14 बोसोर जादों बे भाषा बे भाषायावबो हाबना थायो होनदों बे अरा ज्योतिया मुनियावबो थायो पाषाण मुनि धातुफ्रावबो थायो तेजरूपिन थै रस रूपावबो हाबना थायो तेजरूपिन संस्थित हाबनानै थायो ब्रेख'खधि त्रिनानांश रसरूपेन तिष्ठति ब्रेख' बै बिफां लाइफांफ्रावबो मुलि हारि बिफां ब्रेख'खधि उखधि बिफां लाइफां मुलि हारिनि बिफां त्रिनानांश बेन्दों बेनला खिफि बेन्दों लेवा बेन्दों रसरूपेन तिष्ठति रस बिदै महरै हाबनानै थायो माया सान ज्योतिया
सानज'थिया बंफां मुलि हारि बिफां बेन्दों बेनला रस रबाव रस महरै हाबनानै थायो सोर बुंदों बेखौ जुगि जाग' बरख'आ जुगि जाग' बरख'नि श्लक बियो होमबा जों मिथिबाय आइमोन आफामोन बे साना मा मुवा बे साना मा मुवा बेनिखायनो बिगियाना बेखौ सुप्रिम पावार होनना बुंदों सुप्रिम पावार गोहोगोरा खेमथा गोरा बे जाबाय साना सुप्रिम पावार गोहोगोरा खेमथा गोरा बे सानखौ सिनाय आइमोन आफामोन दे गाबोन समफोर साननै दङ आं गेजेर गेजेर बिदिनो नावद्रा बुलांगोन हानायाव सान नखरांनि सोमोन्दै आं माखासे बुंलांनो नाजागोन मानो होनोब्ला बे सैथो सनातन धोरोमा ब्रह्म धोरोमा गोनोखोजों गोरोबनाय आइमोन आफामोन बिगियानजों गोरोबनाय बियो खुनु मोनसे धोरोमानो बिगियानजों गोरोबा नैबे जग'आ गोरोबो बे जग'आ बिगियानजों गोरोबो दुर्गा फुजा लक्ष्मी फुजा सरस्वती फुजा जेसेबां फुजाफोर दङ जौ बेदर आखाइ होना बावनाय फुल प्रसाद होनानै बावनाय दल देग्रि दामनानै मोसानाय मेथाइ खननाय मुसुरनाय बेफोरथ' जगाहुथि मावनाय जायाना जाया बेजों आत्माया मुक्ति मोना बन्धन जायो आत्मानि मुक्ति होननांगौब्ला नैबे जग बे जगआ जाबाय गाहाय अराव जगाहुथि होनायनि अनगायै गुबुन मोनसेबो जगआनो जाफुंनाय नङा होनदों परमहंस आफाया लक्ष लक्षफोर नाजा जानाय नङा होनदों गिलु बालु लाखआवसो दोनहैदों नों लाख लाख बार नाजा जगनि अनगायै इसोर सिबि होमब्लाबो नों जगनि फिथाइखौ मोननाय नङा होनदों जगाहुथिखौ होबासो नोङो जगनि फिथाइखौ मोनगोन फल दिबेन फल पाबेन फिथाइ होगोन नोङो फिथाइखौ मोनगोन फिथाइ होआबा नोङो फिथाइखौ मोना नोंहा लाथिख' लाथिख' दे उनाव आङो बुंलांसिगोन गेजेर गेजेर सोदेरलांगोन आंनि बे आयदा होनायाव सम मोनोबा एफा एफा आं सोदेरलांसिगोन फोलावलिया जों दिनै गिबि खेब फैदों आइमोन आफामोन एसे थाबैनो जायै लोङै जिरायनांगौ मोजाङै उन्दुनानै देहाखौ जिरायहोनांगौ विश्राम लानांगौ जाहाथे गाबोन फुंनि 4 रिंगानिफ्रायनो जोंनि थाखानाय हाबाफारिफोरखौ जों मोजाङै बाहागो लानानै जाफुंसार होनो हायो आं फोलावलिया सारनितुक्रियानि सोमोन्दै बुंनानै एसे सान नखरांनि बाथ्राखौबो एसे हान्देर हरनाय जाबाय बेयाव गोबां बाथ्रा हाबना थाबाय आङो बेखौ उनाव आंनि आयदाफ्राव एफा एफा सोसननानै बुंदेरलांनो नाजासिगोन दे होमबा आइमोन आफामोन दोनथ'बाय दे ओम पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः नमः दानिया जगआव अर फोजोंनोसै बेयो जोंहा मावबादासो नालाय आइमोन आफामोन जों बेवहाय रावबो गोरों गैया नों रोंनायखौ एसे आं रोंनायखौ एसे लालायनो होलायनो आदान प्रदान खालामलायनोसो फैदों जों बयबो सोलोंसाजोब जों रावबो बेवहाय गुरु साजायना फैयाखै सोरजिगिरि जोंमा गुरुनि जों शिष्य सान सोरजिगिरि अर ब्रह्मनि जोङो शिष्य भक्त
शिष्य भक्त महरैसो जों दिनै बाहागो लाफैदों आइमोन आफामोन जों बेवहाय रावबो गोरों गैया ठाकुर अनुकूल चन्द्रआ मोनसे बाथ्रा बुंलांदों गोसोआव लादो मा बाथ्रा बुंदों ठाकुरा शिक्षा दिबा शिक्षक शिक्षा दिबा शिक्षक ना हाजिबा মই শিক্ষক এই गियाने नुवारे सोलोंथाइखौ हो नाथाय फोरोंगिरि साजायनो नाङा सोलोंथाइखौ हो नों मा रोंदों फोरों भक्तखौनो फोरों गावखौ गुरुगिरि साजायनो नाङा आं गुरु आं फोरोंगिरि आं शिक्षक बे गियानजों रावबो फोरोंनो हाया মই शिक्षक এই गियाने काको हिकि नुवारे मिथिबाय गोसोआव ला जों दिनै बयबो सानसुजिगिरि ब्रह्म अर ब्रह्मनि जोङो शिष्य जों भक्त जों सोलोंलायनोसो फैदों आंनि रोंनायखौ सोरनोबा होनो फैदों सोरबा रोंनाया सोरनोबा होनो फैदों माने होलायनाय लालायनाय आदान प्रदानजों सोलिलायनो थाखायसो बे मावबादायाव बाहागो लाफैदों बिनि गाहाय गुदि परम गुरुआ सोरबा अग्नि ब्रह्म अर ब्रह्मआसो गाहाय गुरुआ जों मानसिया नङा मानसिया गुरु जानांगौबा समाजनि गुरु जागोन आइमोन आफामोन लक गुरु जागोन बियो दान्दिसे समनि थाखाय बे लक गुरु समाजनि गुरुआ बिहा जोनोम दं थैनाय दं नाथाय बे परम गुरु सानसुजिगिरि अर ब्रह्मआ बिहा जोनोम गैया थैनाय गैया बे गाहाय गुदि परम गुरु बे गुरुखौ आलम लानानैसो जोङो दिनै बे सैथो सोलोंथाइखौ धोरोमनि सोलोंथाइखौ जों लानो फैदों आरो बे दा बे अग्नि ब्रह्म बेखौ सिनायदो बेखौ बैसानुर अग्नि होनना बुङो सारनितक्रिया बिजाबाव अग्नि स्थापनायाव अर गायसननायाव अग्नि बिषयाव अरनि आयदायाव बे अरानो जगनि गाहाय गुदि ऋग्वेदनि प्रथम सुस्त प्रथम मण्डल बोला जेनबानो मोनो मा मोनो अग्नि मिले पुरोहितं जगस देवम ऋतिजम अर जोङोबा अरा जगनि पुरोहित जगनि ऋतिक आरो मोदाय नायदो बे अरा जगनि ऋतिक जगनि मोदाय आरो जगनि पुरोहित पुर माने आबुं हित माने मोजां आबुङै जाय मोजां मावनो हायो बेखौ पुरोहित बुङो पुर माने मुलुग हित माने मोजां जाय मुलुगनि मोजां मावो बेखौ पुरोहित बुङो सोर मावो अर ब्रह्मआ मुलुगनि मोजां हाबा मावो होननायखायनो अर ब्रह्मआ मुलुगनि पुरोहित पुर माने नोगोर आइमोन आफामोन नोगोरा मोनथाम दे मोनथाम मुलुग मा नोगोर थाग्रा नोगोर गावनि न' देहा नोगोर मोनथाम लिरना ला लेखायाव गाबोनफोर लिरना ला नोगोरा मोनथाम मुलुगमा नोगोर जेराव बिसि फिसाय गथ' गथाय लानानै न'खर संसार जादों बे थाग्रा नोगोर आरो गावनि देहा नोगोर बे नोगोर पुर हित माने मोजां जाय मुलुगनि मोजां मावो बेखौसो पुरोहित बुङो ऋतिक बे अरा जगनि ऋतिक जों दीक्षा लायो आइमोन आफामोन दीक्षा लायो बिराज आफाया दीक्षा दाता बिस्थिन नार्जारी आफाया दीक्षा दाता हनै जोंहा बैकुन्ठ आफा दीक्षा दाता हरेन बाबा दीक्षा दाता दीक्षा दाता जों लक दीक्षा दाता लक पुरोहित जोङो समाजनि पुरोहित जोङो नाथाय बे ऋतिक गाहाय गुदि ऋतिकआ नैबे अरासो मानसिखौ दीक्षा होयो नों आं मानसिया होनो हाया जगस देवम ऋतिजम बे जगनि मोदाय आरो ऋतिक যিনি পাপ ক্ষয় করিয়া দিব্য জ্ঞান প্রকাশ করেন তাহার নামেই দীক্ষা
जाय पापखौ जामखौ होनानै बै दहाय बुंनाया पापखौ जामखौ होनानै पापखौ फोजोबनानै सोरां गियान बेरखांहोनो हायो बिनि मुङानो दीक्षा सोरनि मुङा दीक्षा जगनि मुङा दीक्षा अरनि मुङा दीक्षा अरासो दीक्षाखौ होगोन जगआसो दीक्षाखौ होगोन जगआसो पापखौ फोजामगोन जामखौ होगोन बे मानसि गुरुआ हाया लक गुरुआ हाया गाहाय गुदि परम गुरु अर ब्रह्मआसो दीक्षादाता जगआसो दीक्षादाता যিনি পাপ ক্ষয় করিয়া দিব্যজ্ঞান প্রকাশ করেন তাহার নামেই দীক্ষা যাই পাপखौ जामखौ होनानै फोजोबनानै सोरां गियान बेरखांहोयो बिनि मुङानो दीक्षा सोरनि मुङा जगनि मुङा दीक्षा बे होमबा बे अरा बेसे गिदिर मोदाय अरनि जगनि मोदाय जायहा मोदाननाय दं जायनाव मोदाननाय दं बेखौ मोदाय बुङो मोदाननाया सोरनाव दं सानाव दं अरनाव दं बिनि अनगायै गुबुनाव मोदाननाय गैया बे मोदायबो नङा बियो मोदायबो नङा हा दै अर बार अख्रां अखाफोर सान बेखौ मा बुंदों सान सोरजिगिरि अर ब्रह्मनि अंग प्रत्यंग आथिं आखाइ खोमा गन्थं होनना बुंदों जिउ जिबिनाव मानसिनाव जेरै खोमा गन्थं आथिं आखाइ दं तद्रुप बिदिनो सान सोरजिगिरि जोंमा गुरुआबो जथियाबो मोनस्नि अंग दं बेहा बे मोनस्नि अंगखौ लानानैनो सासे गोहोफुं परब्रह्म बे मोनफा मोनफा अंगआ गावबा गाव मोनफा मोनफा खामानि मावो मानसिनावबो मोनफा मोनफा अंगआ मोनफा मोनफा गुबुन गुबुन खामानि मावो खोमाजों खोनायो मेगनजों नुयो गन्थंजों हां लायो खुगाजों जायो आथिंजों थाबायो आखाइजों मावो गासिबो गासिबो सासे मनोरन्जन दा गोबां देब देबि कल्पना खालामनानै सिबियो मानसिफ्रा हा कालि दुर्गा लक्ष्मी सरस्वती बे गाबोन बेरखांगोन दे बुंला बेखौ बे आयदायाव दंखायो दे बेखौ थांला गाबोन बेरखांगोन बे जाबाय गुरु परम गुरु बे ज्योतिस्वरूप जोंमा गुरुआ बेनिफ्राय देरसिन गुरु बे मुलुग संसाराव गैला बेसो पापखौ फोजामो पापखौ जामखौ होयो मिथिबाय बेनिखायनो जोङो जगाहुतिखौ होनांगौ बे अरा जानो हानाय गोहो जाबाय आं बेखिनिखौनो सुंद' बुंनानै दोनथ'बाय औ आइमोन आफामोन आंनि गफुर दैमालुआव जगेश्वर बाबाया सप्ता खनसे लायोमोन बेनि उनाव सानथाम लादों बोसोरे बे दुर्गा फुजा लोखि फुजा गेजेराव लायो बे आश्रमाव माने बन्द थायो नालाय फुजानि स्कुला खुला थायो बेनिखायनो भक्तफ्रा थानो सुबिदा मोननायखाय बे समाव लायो आरो फारसेथिं मा जाहाथे फुजा फाथर जानो थांनो हाया मानसिखौ होबथानाय जायो बे मोनसे दे ओम पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूपाय नमः नमः ओम समस्वरे आह्वान मंत्र ओम मायाहि बदे देवी त्रय करे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसां मात ब्रह्मजनी नमोस्तुते ओम पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूपाय नमः ओम ओम आबुं गाहाय ब्रह्म जोंमा महर मुलुगनि गुरु आइ आफा जिउमा नोंनो नुजायै गुन गैयै नोंनो नुजानाय गुन गोनां गोहोथाम गुनजों थाबायनो गोरों रोङै हिन्जाव हौवा जिउ मुलुगखौ लानानै नों सासेयानो नुनाय
बुंफबनाय महरै जेरावबो जेरैबो जोंसारनानै दङ आइ आफा नोंखौनो आबुं जोंमा महराव गले गले खुलुमो जों ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः नमः ओम आइ आफा जोंहा नोंनो होनो जेबो मुवा गैया बे नुनायमानि मुवाया नोंनिनो सोरजिनाय नोंनिनो महर नोंनो गासिबो जों अगियानजों नोंनि सोरजिनाय मुवा बेसादखौनो गावनि साननानै नोंनो होनायखौ गोसो खुसियै आजावनानै मुलुगखौ अराय गोजोन खालामदो आइ आफा नोंखौनो आबुं जोंमा महराव गले गले खुलुमो जों ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः नमः ओम दे सामस लादो प्रसादखौ
जे खामथा ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः ओम ओम नै गावनो बेरखांगिरि आबुं गाहाय ब्रह्म जोंमा महर मुलुगनि गुरु आइ आफा जिउ जिउमा नोंनो नुजायै गुन गैयै नोंनो नुजानाय गुन गोनां गोहोथाम गुनजों थाबायनो गोरों रोङै हिन्जाव हौवा जिउ मुलुगखौ लानानै नों सासेयानो नुजानाय जोंमा आबुं महरै जेरावबो जेरैबो जोंसारनानै दङ आइ आफा नोंखौनो आबुं जोंमा महराव गले गले खुलुमो जों ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः आइ आफा जों जप तपस्या उपासना ध्यान धारणा खुलुमनो फोथायनो जेबो मिथिरोङा नोंखौ सिनायनो मिथिनो रोङैयाव नोंनो जोंनि जप तपस्या उपासना ध्यान धारणा खुलुमजाग्रा फोथायजाग्रा आइ आफा नोंनि अननायजों जोंनि मिथिनानै एबा मिथिरोङैयाव मावनाय दाय गोरोन्थिखौ निमाहा होदो नोंनि गुबै जोंमाखौ सिनायनानै नोंजों अनजानाय अराय मोजां हाबा मावनो गियान सोमजिहोदो आइ आफा नोंनो बे मुलुगनिफ्राय दावहा निन्दा ग्लानि हिंसा हिंसि बायदि मैया दुखु जाल्लाखौ खोमोरनानै धोरोमजों धोरोम मुगैलायनायखौ होखारनानै मुलुगाव गावफ्लेनाय गैयै गोजोनग्लाय होदो नोंथ' जेरै एरै गोजोनग्लाय गोजोनैनो दंगासिनो दङ हौवा हिन्जाव जिउ जिबि दंमानिनो गोजोननाय होदो जोंनि अगियान गोसोआव गोथार गियान बेरखांहोदो बिब्दि गियानखौ होनानै जों बयबो जिउ जिउमा गुबुन नङै गियानजों आलो गोजोनै थानो हानायनि राहा होदो आइ आफा नोंखौनो आबुं जोंमा महराव गले गले खुलुमो जों ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः ओम सेथि मोनब्रै सेथि जोबना गिबियाव अराव आहुति दै सान्थि होखांनायनि उनाव जैधनि होखांनायनि उनाव जोबसिगोन बेनि उनाव प्राणायाम थामखौ गोसोखांनाय देहा महराव गानना लानाय 4 नम्बराव बुं खोन्दो खुलुमनाय बे जाबाय जगनि मोननै अंग सागरनि नंगुबै सैथोखौ सिबिनाय परमेश्वर उपासनायाव दङ दे दै सान्थि होनांगौ नङा होमबा
बे समाव जोंहा दिनैनि 8 तारिखनिफ्राय 10 तारिखसिम जोंनि बे मावबादा मंगलबारसिम जागोन। दा बे बेलायाव जोंहा दिनै सेथि खेब दिनैनि बेलायाव जोङो जयग'नि हाबाफारिल' लादों आरो बेजों लोगोसे जोंनिनो खुलुमजाथाव सिबिजाथाव गुरु आफाखौनो नैबे दिनैनि मुलुगगोजोननि जयग'खौ दैदेनहोनायाव आफानो बिबान होनाय जादों आरो बेवहाय जोङो जेबो शास्त्र बिसार आयदा होनाय थायाखै। आफा गुरुआ जा गावनि जोंनि गोसोआव जा गोनांथार बेखौ सोनानै होगोन बेखौ लानानै आफाया दिनै जोंनि सिगाङाव बुंबाय आरो जोबोद गोनांथार हाबाफारिखौनो दिनै आफाया जोंनो बुंनानै होबाय। दा जा हक आं बेखौसो दा दिनैनि बे समाव नुजाथिफैनो हानाय गासिबो मानिजाथाव खुलुमजाथाव आइ आफामोनखौ खावलायनो लुबैदों। गाबोन जोंहा नैथि हाबाफारि, बे नैथि हाबाफारियाव जोंहा फुंबिलियाव दङ, फुंबिलि 4 रिंगा जगा ओंकार जप प्राणायाम खालामनाय। दा जोङो 4 रिंगायाव
जगा ओमकार जग प्रणाम खालामनोब्ला जोङो साफ्रोमबो आइ आफामोना साग्रिद जाखानांगोन जोङो 3 बाजियावनो जोङो सिखारनांगोन सिखारनानै जोंनि जिथुनिखि मावनो गोनां हाबाफारिफोर साब सिखोननिफ्राय लानानै गावनि देहाफोरखौ साब सिखोन खालामनायनिफ्राय आरो नैबे जयग'नि हाबाफारि बनफोरखौ रेडि खालामनायनिफ्राय मेवा प्रसादफोरखौ रेडि खालामनायनिफ्राय आरो नैबेवहाय जयग'लाय सिङाव बेफोरखौ सिबस्रां आरिस्रां खालामनायनिफ्राय आसनफोरखौ बनायनिफ्राय बे हाबाफारिखौ मावनांगोन जेरै गुरुनियाव थाङोब्ला जोङो गुरु आफानि बायदि खामानि मावना होनाय बेबायदि आरो आफानि समस्त दायित्वफोरखौ जोङो भक्तफ्रा खर'आव रुजुना लानानै आफाखौ जाहाथे जेबो खस्थ' होआ आफानि थानाय जानाय बायदि हाबाफारिफोरखौ जोङो मावनांगोन बेखौ आङो आफादनि जानानै खावलायखानाय थाबाय आरो जोङो हाबाफारि जोबनाय लोगो लोगो बेवहाय गाव गावनि गाननाय जोमनायफोरखौ गाननानै आफा सफैसान्दि जोङो बेवहाय आगोलाव जों जा बायदियै जोङो हाबाफारिखौ मावबोदों बेबायदि मावलांनांगोन दा बे बेलायाव जोङो ओंखार धुनि आफा फैसान्दि जोङो लागोन आरो बेवहाय जोङो जगा किसुमान जगाखौबो खालामनाय जागोन दा बे हिसाबै आङो जोंनिनो दिखा गुरु बिराज आत्महन बसुमतारी आफाखौ खावलायखाबाय आफाया बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै मावफुंनांगोन आरो गाबोननि समाव 5 रिंगायावनो जयग' होगोन दा बे जयग' होनायाव जोङो गुबुन बोसोरनि बायदि जोंनि बे जयग' मुलुग गोजोननि जयग' होनायखौ जोङो ओरैबायदि आगोलाव खालामनाय बायदि जों मावलांनो सानदों दा बेवहाय जायफोर आइ आफामोना नुजि फैनानै बेवहाय गाव गावनि मुंसाइखौ होबाय दा बिनिफ्रायनो जोङो गावजों गाव नाम्बारखौ बुंलायनायनि गेजेरजों सायख'नाय जागोन आरो जाय बे नाम्बारखौ मोनगोन बे आइ बा आफायानो बे मुलुग गोजोननि जयग' गाबोन फुंनि 5 रिंगानि जयग'खौ दैदेननो आरो साग्रिद जानानै थाखा गिनो नाङा जों गासिबो सोलोंसा हिसाबै जोङो बेयाव फैदों गोरोन्थि जायोब्ला जोंनिनो गुरु आफा सानै दङ बे आफामोना जोंनो गोरोन्थि जायोब्ला जोंखौ फोरोंलांगोन होननानै आं आसा खालामबाय जिखि जादोला जोंनि बे फैबाय थानाय गाबोन समा दा बयबो जोङो दा बे सनातन सैथो धोरोम जिथुनाखि गांथो बिजाबनि गेजेरनिफ्राय माखासे जों शास्त्र बिसार बेखौ होनाय जादों दा बेफोरखौ आं खावलायखानो सानदों आफामोना आइमोना गावबागाव बुरि फावथेन लानानै दा आफामोननि बुंनाय शास्त्र बिसारखौ रोखा रोखायै लिरनानै लागोन गाबोन दङ जोंहा फुं समावनो दङ बेवहाय गाबोन 9 तारिखनि गाबोन 9 तारिख बेवहाय फुंबिलियाव दङ आइ बाबामोननि गेजेरनिफ्राय सायख'नाय बायदि फुजा फाथलनि सोमोन्दै दा बेवहाय जोंनिनो गुरु आफाया दंखायो बे आफाया बिनि सोमोन्दै गोलावै बिबुंथि लागोन मानो होननानै जोङो बे हाबाफारिखौ बेयाव सोना होनायानो जाबाय दा फुजा बोथोर बे फुजा बोथोराव जोंहा दा नै फारसेनिफ्रायनो फुजायानो फुजासै फैगोन सनिबार दा अमाबैसा बेनो प्रथम फुजानि आगिबि दाख्लि माबाया थांना थांबाय बिश्वकर्मा दा नैथि दा नैबे महालया फार्बन श्राद्ध
बे महले पार्बन श्राद्ध बिनिफ्रायनो फारि फारि फुजा जालांसिगोन दुर्गा फुजानो लोखि फुजानो आरो बिनिफ्राय राज फुजानो बायदि बायदि फुजा फैसिगोन आरो दा बिनि सोमोन्दै आफाया जोंनि गेजेराव बेखौ बुंथिलांनानै होलांगोन आरो बेजों लोगोसे जोङो बेवहायनो बे फुंबिलि समावनो सोंनाय फिननायबो लादों बे हाबाफारि जोबनाय लोगो लोगो बेवहाय सोंनांगोन खिन्थु सोंनाया ओरैबायदि जानांगोन आं बेखौ खावलायखाबाय दा आफाया जि आयदायाव जोंखौ फोरोंदों बुजायदों बे आयदानि सायाव बुजियैखौसो आइ आफामोना सोंनांगोन गुबुन शास्त्रनि सोंनायखौ बेवहाय आइ आफामोना सोंनो मोननाय नङा बेखौ आइ आफामोनखौ आङो गुरैयै खावलायखानाय थाबाय दा बेनोसै आरो मोनसे खोथा नैबेखौ आङो फोरमायखानो सानदों फुंबिलि 3:30 रिंगायावसो सान्थौ बिजिरनाय आरो बे सेथि खोन्दो साननि गोरबो जिउ आरो जोंनि गोरबो जिउ सासे परम ब्रह्मआनो बेखौ आङो होनाय जायाखै बियो परम कल्याण गीतानि बर'आव 119 बिलाइयाव बेखौ नाय दा बांसिनानो बेखौ मोनाखै जानो हागौ बे खोन्दो 5 परम कल्याण गीतानि 119 बिलाइ 5 खोन्दो बे बिलाइयाव नायबा मोनगोन बेखौ आङो सोंबाय जोंहा खर्गेश्वर आफाया दाख्लै बबे बिजाबनिफ्राय होदों आफा नोंथ' बहुद फरायबाय बेखौ मानो मिथियाखै होननानै दा बेवहाय फिनहरबाय आरो दा 119 बिलाइ 5 खोन्दो 1 खोन्दो 2 खोन्दो 2 खोन्दो 3 खोन्दो 4 खोन्दो 5 खोन्दो 6 खोन्दो दं दा बिनि गेजेराव 5 खोन्दोखौ बेवहाय सोनानै होनाय जादों बेयो जोंनि थाखाय बहुद गोनांथार होननानै आरो गासैबो जोंनि शास्त्रआ गोनां दा बेखायनो गुरैयै बे मोनाबिलि समाव दासिम मेंनाय बानायखौ लानानै आफा जोंनि जिथुनिखि नैबे हाबाफारिखौ जाफुंसार होबाय बेखिनिखौ आं फोरमायबाय आरो खावलायनाय थाबाय आफादनि जानानै दा जोबथारनायाव जोंनि आफादगिरि दङ दा बे आफादगिरिखौ दा फोजोबनाय हाबाफारिखौ मावलांनो थाखाय आङो आफानिसिम दैथायहरफिननाय थाबाय सोरजिगिरि नों जोंमा महर गोमोथाव नोंनि सोरजि गेलेनाय नोंनो सोरजियो नोंनो लांफिनो उजिहोदोंमोन नों गुरुदेबखौ सोदोमस्रि बर' बिमानि गोरबोआव नै परम ब्रह्म मुलुगनि बिगोमा नै परम ब्रह्म मुलुगनि बिगोमा
आगोमा हारिनि खोमसि अखोराङाव सोरजि हरदों नों थरसे अलंबार खोमसि अखोरांखौ सोरां होनो गोमोरनाय बनजारखौ फोजोंफिननो